खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दासो दुगैखांदों खामानि मावखांजोबनानै आरो आङो एसे देहाखौ दुरबल मोनदोंमोन नालाय माने बाबुजों उन्दुफानानै दासो सिखारनानै भिडिअ खालामनाय जादों आरो दा 10:30 जाबाय लोगोफोर। बोरमा बारियाव मोनफैबाय, जों बोरमाखौ लायनोसै। बोरो बोरमाया बाबा? बोरो? देम बोरमाया देम होनदों। देम होनदोंना? जारलासो जागोन। दे ओंखारथ'दो, मेंबायना। जों बोरमा लायनो नागिरदों, सान्दुं जाबाय दख'बाव।